Hi everyone, खुलुमबाय लोगोफोर आंनि भिडिअ आरोबाव फिन खेबसे गोदानै बरायहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं लोगोफोर दिनै आङो नै आजाखौ स्कुलाव दोनलांनो थाखाय थियारि जालायबाय आरोखि ना टाइम जालायबाय स' बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै ना मा होनो थ'दोब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर नायलांबाय थादो लोगोफोर नोंसोर आंनि भिडिअखौ मानो नाया मानो सापर्ट खालामा साबस्क्राइब खालामना होजाय बिथांमोना आंनि भिडिअ आंनि चेनेलाव गोदानै फैदों बिथांमोना साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय स' लोगोफोर बिदिब्ला नायलांदो दे भिडिअखौ स्किप खालामालाबानो नायलांबानो जाबाय गाइसमोन बिदिब्ला फैफाबाय थादो जोंजों सानथिफुर बाजारा गाइसमोन नायनानै ला जों गोजौ दङ थिनथालायावसो गाखोना दङ जों गाइसमोन दखाना आब'निया बावल' लाखायो जों जेरावबो लाया नङा दालाय आं फैबाय थाखायो माथोना गांसे लाबाय लोगोफोर दाम खमनिखौनो लासाब लायबाय फैसाखौनो लांखाबाय आगर गुबैखौ होनदों 25 2,500 नामाव बाज्रुमथारना बिजि सुजालांसै जोङो उन्दै जाफिननायनि सिना जानायानो गरसेबो चक्लेट फ्रि जाहरखाया फाग्लासो लाडु बोरै सोमोन्दो जालायखिस्रा सोमोन्दो खाने नोखौ जानांसिगोन नामा नोखौ टेबोल नायनो नागिरदो टेबोल चेयार सेक दा टेबोल चेयार सेक दा बावनानैसो सफैलायबाय जिरायनो होथ'वा नामा जोंनोलाय गाइसमोन माबा आजा दाब्ला बायदि नुयो बेखौ सिन्देल सोखायोरा जों मानि गैया आयौ न'आनो बालानिसोलै लांजाया जोंना गाइसमोन नाखौ लांसै दा ओइ नाखौ नुवाखै खारखिदोंसो दा खुलिबाय दाना नों मा खालामना होनांगौ मिथिखासिगौ दा जेनेबा दामखौ खमायलायना होयो नै गाइसमोन आंनि दानि दामाव बाराखा राउन्ड जेबो आंनि दामखौ नुसिगोन सानजुफुर बाजार सेन्देल नायनो नागिरदों लोगोफोर
लाखिसै नोंजों नायनाया लाखिसै बेखौ फसायो ना आंनि फुलुनि नार्जारि ब्लग दङ बेनाबो चेनेल दङ थांनानै साबसक्राइब खालामना होबानो जाबाय सिमला बागानाव फैदोंमोन नै गासिमोन साल बागान दङ मालाय नै साल बागान नोगोर बागान सिं सिंनिया सालबारि गोजा होनदे सालबारि गैजोबालै आंहा जाबसि खालामसै अने थांजाला आंना बिदि लोगोखौ दोनबोदों नालाय गारि गंसेयावनो थाङो नालाय जोङो बिदि दाबुंखा दहाय गानलांनाय माबाखौनो आङो चेन्ज खालामफैलायबाय गाइसमोन गोजाम गानफैबाय दावदै जानानै बिदिबा चेनेलाव गोदानै फैदों लाइक एन्ड कमेन्ट शेयार खालामनानै होनो दाबावदे लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ बेखिनियाव दोननाय जासिगोन गोलोमजोबबाय आङो स' लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ बेखिनियाव दोनबाय थाबैनो उननि भिडिअआव नोंथांमोना थाबैनो लोगो मोनफिनगोन आसा खालामो स' लोगोफोर बिदिब्ला बाय बाय